পজিশনত কিবা বকি থাকাটো লাভ নাই खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारौ बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे भिडिअ लानानै फैबावबाय जायफ्रा नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो बे भिडिअखौ लानानै फैदों रायजो राजा नोंथांमोन गिबिसिनथार खौराङावहाय नैबे जे बिपिएफनिनो सीएम हाग्रामा महिलारि सारनि सायाव जों सावरायगोन नैथियावहाय फंबाय एडिटिं एमजे इउटुबार्सनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन थामथियावहाय आबसुनि सायावहाय जोङो माखासे बाथ्रा सावरायगोन ब्रैथियावहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सायावनो जोङो सावरायगोन आरो जोबनायाव आङो सनितपुर बिसनाथ गफुर हालामनि रायजो राजाफोरनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंगोन फै अब्ला जों रायजोफोर गिबिसिनथारावनो हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों बेखौनो खोनासंग्रोनोसै যোনে চুক্তি করেছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো দায়িত্ব নাই মানে আমাৰতো বিটিসি চুক্তিকাৰী হিচাপে আমি বিটিসি চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম আমি আপুনিও উপস্থিত আছিল স্যার পদ তাই গাইড আপনিও উপস্থিত আছিল স্যার পদ তাই পাঁচশো 1500 কথা কয় 1500 দিব ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ কৰিছো বিটিসি চিফ হিচাপে আজি হল 30 তাৰিখ হল বেছি দিন হোৱা নাই মুঠতে এই 14 দিনৰ ভিতৰতে প্ৰথমবাৰ মই চিফ হিচাপে এনেকুৱা কোনো ৰাস্তা উদ্বোধন কৰা নাই বা কোনো স্কুল কলেজ উদ্বোধন কৰা নাই মই খুব ভাল আঁচনি ফ্লেটচিৰ জল জীৱন মিছনৰ আণ্ডাৰত যেটো খোৱা পানী যেটো আঁচনি এই অঞ্চলৰ ৰাইজৰ খুব ভাল আঁচনি মই উদ্বোধন কৰিবলৈ পাই মই মনটো খুব ভাল লাগিছে অৰ্থাৎ বিৰাট ছেটিছফাইড মই প্ৰথম চিফ হোৱাৰ পিছত সেইটোৱেই প্ৰথম কিবা বুলি ক'ব পাৰোঁ আমি এটা ভাল স্মৰণীয় প্ৰগ্ৰাম বুলি আমি ক'ব পাৰোঁ रायजोफोर माबायदि मोनखो हाग्रामा महिलारि सारनि खौरांखौ खोनासंनानै बिथांनि बिबुंथिखौ खोनासंनानै माबायदि मोनखो बे भिडिअखौहाय बे बाथ्राखौहाय आङो नोजोर होनानै सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ दे इउपिपिएल पार्टी सालायबाय थानाय समनिफ्रायनो इलेक्शन जानायनि सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ हाग्रामा महिलारिया जुदि देरहायोब्ला बियो बिटिआर एकर्डखौ आंनि नङा होननानै बुंगोन बे बाथ्राखौ आं बुंबोबाय थाखादों दिनै जों खोनाफैमारबाय बुंफैमारबायानो बिथाङा माखौ हास्थायदों 1500 कोटी थाखासो हास्थायदों बियो रायजो राजाफोरखौ फोसाबनो नागिराखै दिनैहाय जोङो साज्रां ओरैनो मावफ्लानायसो जोङो नुनो मोनो बिथांनि खामानियाथ' गिबिसिनथारावहाय लेन्ड फाट्टासो दा बे लेन्ड फाट्टाखौसो बिथाङा लाहार फाहार खालामनांगौमोन नाथाय बिथाङा गिबियावनो माबा जल जीवन मिशननो माबानोसो बानायजेननाय जोङो नुनो मोनजेनबाय दा बिथाङा लाइमोनफोरनि आरो लेन्ड फाट्टा बेसो बिथांनि खामानि दा बैसोरखौहाय बावबाय नामा हाया मावनोबो हाया बियो बेखौहाय मानोना बेयावहाय लिगेल इलिगेल दङ आरो रुल्स मथे बेखौहाय मावनो गोनां जानानै दङ मानोना थगायनानै भट लानायनि खोथा दङ बेखायनो बिथाङा बे खामानिखौ मावनो हाया आरो आङो बुंबावगोन माखासे इउटुबार्सफोरखौ आं रावखौबो नाम लाथ'वा सोरबाया बुंदों बिपिएफआ जोबोद गोबां पावार मोनबाय गिदिर पावार मोनबाय मा पावार मोनखो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामानि लावखारनि पावार मोनथिबाय दा रायजोफोर जाय पावारखौ होदों जायखौहाय केबिनेटआवहाय मामाया फोरमायथिनानै होदों बेयो बिटिसिनि एकर्डनि समावहाय मोनखानाय पावारखा बेवहाय मोनसेबो बारायाखै जेबो बारायनाय गैया बेवहाय दा बे पावारखौहाय
आरोबाव मानो बुंदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मानो फोसाबफामदों 2022 मायथाइयावहाय गावगा देरहानो लामा लानायाव बेखौहाय रायजो राजाफोरखौहाय फुस्लायदों 2026 मायथाइयाव देरहानो थाखाय बर' हारिखौहाय फुस्लायदों बिनि अनगा जेबो नङा नाथाय बेखौनो रायजो राजाफ्रा बा बिराद गिदिर पावार मोनबाय बेखौ सानदों नाथाय जेबो पावार गैया रायजोफोर मारै पावार होनना बुंनो हानो जोंलाय बिटिसिआ बे एखे लिमिटेडखा दा बिटिआरखौ लाफानानैसो जोङो बारायनायनि पावार थानांगौमोन नाथाय बिटिआरखौथ' हाग्रामा महिलारि सारा एक्सेप्ट खालामा साइन होखांनायनि उनावहाय बिथाङा 1500 कौटि थाखाखौसो मोननो थाखाय खुदै गबोबाय थादों हारिखौ फोसाबनो नङा रायजोफोर बिथाङा बेखौ बाहायनो माब्ला मोनगोन बेखौसो नोजोर होबोबाय थादों बेखौ जों नुखादों दिनैबो नोंथांमोना नुबाय दा 500 कौटि थाखानि बुंब्रनायावहाय 1500 कौटि थाखा वाव इन्ट्रेस्टार ना गोसोआवनो दंखायो बिथांनावहाय बे 1500 कौटि थाखाया बेखौल' बिथाङा सिमां नुखायो बेखायनो माबा मोनसे सिलिंब्लाबो बिथाङा माब्लाबा बावा जों बेखौ नुखादों रायजोफोर दस्रा लिडार मोनब्ला जुदि गुबुन लिडार मोनब्ला हे बियो बुंब्रदों खोमा साननानैहाय जेबोखौनो बुंनाय नङामोन फैसानि सोमोन्दै नाथाय बिथाङा बाह फैसानि सायावहाय बेसेबां लबिया दिनै जों नुखादों रायजोफोर नायलां नोंथांमोना हाग्रामा महिलारि सारा नैबे बोसोरसेनि उनावनो बर' हारिखौहाय नासया नामा नोंथांमोना नायलां मिथिबाय दा आंथ' सिदा सानखायो दा बे समाव नुजेनसिगोन नोंथांमोनाबो फैदो नैथियावहाय जोंहा सासे सिनियर इउटुबार फंबाय एनिथिं एनजे बिथाङा मा बुंदों ससे खोनासं साबधान रायजोफोर साबधान जा लिडारखौथ' राजाखौसो खालामबाय जोङो बा जों गासैबो नाथाय राजाया माबोरै सालायगोन राजाया मोजां बुङोब्लाबो किसुमान राजानि गाहायाव थाग्राफ्रानो ओरैबायदि डेन्जार जानानै दं खायफा ओरैबायदि फ्लिंफ्लां जागासिनो दं जों नङाबानो जेबो जाया लिगेल माव खामानिफ्रा जै लिगेल मावा नैबे गुथिराम बाथिराम फिसा फिसौ इउटुबारफ्राबो सासेबो ओरैनो दोननाय नङा मोनबैसे दं आरथिआइ होजोबगोन सोरबा बिक्रमानो होन सोरबायानो होन सोरबा माबायानो होन बिसोर बै समाव इउपिपिएलनि समाव मालायखौ आरथिआइ होयोमोन दा नैबे गुथिराम बाथिराम फिसा फिसौ इउटुबारफ्राबो आरथिआइबो होगोन बख'नांगौ समाव माबा माबि फुटेजफोरबो बख'नो हागौ बाव सोरबा हुमखि होबाबो बुथारनायनि मानायनि गिनायाव गैया मानसिया सानसे थैखायो बिथाङा माबा मोनसे आघात मोनबाय रायजोफोर नङाब्ला बिथाङा मोजाङै बिजिरनानै नायबाय बिपिएमआ माबायदि सरखार नाथाय आंथ' सिगांनिफ्रायनो बिजिरनानै मोनखादों बिपिएमआ माबायदि सरखार दा बेखौ नुसेयावबो बिथाङाबो बिपिएफजों सापर्ट जानानै भिडिअ बानायबोबाय थादोंमोन हयथ' बिथाङा दावराव देख्रेबनि आखल आखुखौबो आन्दाज मोनबाय नङाब्ला अमर सिंह ब्रह्मनि आखल आखुखौबो आन्दाज मोनबाय बेनिखायनो दिनैनि समाव बिथाङा बिपिएफ पार्टिनिनो हेंथा जानानै भिडिअ बानायनायबो जोङो नुनो मोनदों आरो जुदि बिथाङा बेखौहाय नंखाय साननानैहाय जुदि डलार्सनिल' बानायदोंब्ला बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय बिथांनि जे बुंनाय राव बेखौ खोनासङोब्ला बिथाङा आघात मोनबाय हयथ' माखासे इउटुबार्सफ्राबो मोनथिलांगोन बिपिएमआ माबायदि आखुनि नेनानै था नायलांबाय था जेसेबां दिनसिम बिपिएमआ सरखार सालायगोन नोंथाङा जेसेबां दिनसिम थांनानै थागोन नायलांबाय था दानिया बे समावहाय जोङो सावरायनोसै आबसुआ सोमावसारदों बिपिएमआ मेगन सादों आबसुआ सोमावसारदों बिपिएमआ गाज्रि मोनदों बेवहाय बिपिएमनि मोनसेबो खहा गैया बेयो बर' हारिनि थैनाय थांनायनिसो माखासे बाथ्रा हाबनानै दङ दा बे एकर्डआ जुदि साक्सेसफुल जायोब्ला रायजो राजानि थाखायनो मोजां बेनि थाखायनो सोमावसारदों नाथाय बे सोमावसारनायखौ नुनानै सासे मानसिया गावनो फैनानैहाय जिउ दान होफैनाय जोङो नुनो मोनदों गावनो सावनानै लादों आरो ससियेल मिडियायाव गोसारदों दे बिटिआर एकर्डआ मोजां नङा होननानैहाय खुलुमनायनि भिडिअ हगारदों बिथाङा बदनाम खालामनोसो आबसुखौ बदनाम खालामनोसो बेबायदि खामानि मावदोंसो होननानै आं सानो रावबो लिंना लाबोआखै रावजोंबो फैफेराखै बेखौ जों बयबो मिथिबाय क्लियारलि फोरमायनानै होखाबाय ससियेल मिडियायावहाय बेजों रावबो फैफेराखै दा बियो गाव हारसिंनो फैनानै आबसुनि सोमावसारजोबखांनायनि उनावहाय एन्डिंआवहाय जोबनोसैयावसो ज' जानाय समाव बियो फैनानै सावनानै लादों
दा फारसेथिं नायोब्ला बियो बेमार गोनांखाबो दा बेमार गोनांखायनो बियो थैनो गोसो जानानै सावनानै लाफैदोंमोन जानो हागौ आरो बिनि अनगा माथो दंबावो बुंनांगौ बाथ्राया बेल'खा रायजोफोर बियो मेगन सानानै बेवहाय थैफैनो नागिरदोंमोन नाथाय आबसुखौ बदनाम खालामनो हायाखै बेनिखायनो रायजोफोर नेगेटिभ पजिटिभ बेखौबो साननानैहाय भिडिअ बानायनाया मोजां दानिया फैदो जोङो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामा बिथाङा मा बुंदों खोनासं BTCৰ CM বা চিফ আৰু BTCৰ ডেপুটি চিফক আমি কেবিনেট মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰোঁ এইটো আগতেও আছিলে এইটো নহয় যে প্ৰমোদ বড়ো নাছিলে কিন্তু আগতে অকল চিফজন কেবিনেট আছিলে মৰ্যাদা আছিলে কিন্তু BTC একৰ্ডত লিখা আছিলে যে আমি চিফকো কেবিনেট দিব লাগিব আৰু ডেপুটি চিফকো কেবিনেট দিব লাগিব আজি সেই সিদ্ধান্তটো কেবিনেটে অনুমোদন জনায় প্যাৰেলেলি BTC যিসকল এক্সিকিউটিভ মেম্বাৰ হ'ব উইদিন দ্য BTR বাহিৰত নহয় উইদিন দ্য BTR তেওঁলোকে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব BTCৰ 5খন জিলাৰ ভিতৰত তেখেতসকলে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব আজি কেবিনেটে তাত অনুমোদন জনায় ओरैबायदि मोजां बुजिखाबाय जोङो खोनाखाबाय BPFनि CEM हाग्रामा महिलारि सारनि पावारा सिगांनि थाखानायानोखा बेवहाय गोदान मोनसेबो गैया अब्ला माबायदि बुजिखो दा जोबनायाव बेखौनो बुंनो सानबाय आङो हाग्रामा महिलारि सारा दे बिटिआर एकर्डखौहाय आंनि सुक्ति नङा होननानै बुंबाय सुक्तिखारिफ्रासो बेखौ मावफुंगोन होननानै बुंबाय अब्ला बै सानजाहा जे रायजो जानाय सनितपुर बिश्वनाथ गफुर हालामनि रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा BPFखौ सापर्ट खालामो UPPLखौ सापर्ट खालामग्रायाथ' बिथांमोना मोजाङानोखा बिथांमोननि थिंकिंआबो मोजांखा नाथाय जायफ्रा BPFखौ सापर्ट खालामो नोंथांमोना माबायदि मोनखो BKWACनि रायजो राजा नोंथांमोना BPFखौ सापर्ट खालामनायनि उनावहाय हाग्रामा महिलारिनि रावखौ खोनासंनानै माबायदि मोनखो एसे कमेन्टआव फोरमायहरलायदो जोंबो खोनासंगोन आङो लिगेलनि भिडिअखौहाय होलांबाय थागोन रायजोफोर जाय पार्टिया मोजां खामानि मावगोन बेखौहाय आङो बाख्नायगोन जाय पार्टिया एकदमबारे हारिनि थाखाय हेंथा जानानै खामानि मावनाय नङा बेखौ आं सोंखारिगोन बेयो आंनि थांखिखा मोनथिबाय दा BPF पार्टिखौ आङो 17 बोसोर मोजाङै नायखादों बिथांमोना गामियावहाय लामा सामा दोंसे दोंनै लामा बानायदोंब्लाबो बिथांमोना हारिनि थाखाय खामानि मावाखै हारिनि थाखाय मा खामानि मावाखै मिथिगौना जों बर' हारिखौ सिनायहोनो हायाखै जोंनि बर' हारिनि कालचारखौहाय इन्टारनेशनेलावहाय सोसननानै होनो रोङाखै हा हुखौहाय होबोनो हायाखै बेनो जाहैबाय बर' हारिनि खामानि मिथिबाय बर'फोरनि सोलोंथाइखौहाय बिथाङा बाहागो लानानैहाय जौगाहोनो हायाखै बेफोरनो जाहैबाय बर'नि जौगानायनि लामा बिल्डिं लुब्लानो जौगाया लामा बानायब्लानो जौगाया ब्रिज बानायब्लानो जौगाया रायजो राजाफोरखौहाय साथा होनानै थगायबोदों ब्लेंकेट होनानै थगायबोदों सिखा खदाल रुवा होनानै थगायबोदों 500,000 होनानै थगायबोदों भट लाबोदों सोरबा गुबुन हारिखौहाय MP फसंनानैहाय रायजो राजानि खहा खालामबोदों बेनिखायनो आङो BPF पार्टिखौहाय माब्लाबाबो सापर्ट खालामनाय नङा रायजोफोर आरो बिसोरो आंनि गनायजाथाव खामानिखौ मावा होननानै आं सानो अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि